खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ क'क्राझार DIET आव डिलेटनि मुं थिसननाय एबा सार्टनिफ्राय सेलेक्शन खालामनायाव बेले-बेजे नुजाथिदों। क'क्राझार DIETआव डिलेटनि मुं थिसननाय एबा सार्टनिफ्राय सेलेक्शन लिस्ट हरनायाव बेले-बेजे नुजाथिनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला एबसु आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा DIETनि गोरायुंखौ लोगो हमो आरो सावरायलायनाय जायो। मिथिनो मोनोदि थांनाय समफोराव मोननै इउनिटआव राननानै खावसे बर' बिजोंनि फिसाफोरनि थाखाय आरो खावसेया असमिया बिजोंनि थाखाय, नाथाय देग्लाय बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय सा 12थाल' हरनाय जादों सार्टनिफ्राय। बे आयदाखौ लानानैनो क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद जथायै DIETनि गोरायुंनि गेजेरजों सार्टनि बिथोनगिरिनिसिम लाइजाम लिरहरनाय जायो आरो दाबि खालामनाय जायो बे जेंनाया सुस्रांजायागौमानि मुं थिसननायखौ बन्द' खालामनांगौ आरो दिनै बन्द' खालामनाय जायो। 19 कौटि रांजों आसामाला लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों मन्त्रि बिस्वजित दैमारिया। तामुलपुर विधानसभा बियाबनि ससिपुरनिफ्राय खैरानिसिम खमैबो 8 किल'मिटार आसामाला लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों मन्त्रि बिस्वजित दैमारिया। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम विधानसभा बिसायख'थियाव बिसायख'थि फोसावदिंनायाव रायजो राजानो खोथा होनाय रादाय बादियै आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि रादाय बादियै ससिपुरनिफ्राय खैरानिसिम 19 कौटि रांनि आसामाला लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय जादोंखौ फोरमायदों मन्त्रि बिस्वजित दैमारिया। लोगोसे बिथांजों तामुलपुर बियाबनि सिङाव थानाय ससिपुरनिफ्राय खैरानि आरो पाटकिजुलि थांनाय लामाखौ अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो BTC आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया। गुवाहाटीनि पेन्सि बाजार ओनसोलाव सासे आइजोनि बेगनिफ्राय गंसे पिस्तल आरो गंसे मेगजिन बोखांनो हादों। दिसपुर पुलिसआ जाथायखौ लानानै 577/26 दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामदों आरो आइजोखौ सोंनाय फिननायनि थाखाय पुलिस थानायाव लिंहरदों। मख'नो गोनांनि पेन्सि बाजाराव बेरायबाय थानाय समाव आइजोनि स्कुटि आरो बेगाव थानाय पिस्तल आरो मेगजिनफोरा सिकिउरिटि गार्ड आरो पुलिसनि फान्दायनायाव गोग्लैदोंमोन। आइजोनि अजदनि बादिब्ला बियो बेग आरो स्कुटियाव बेबादि गुलि आरो मेगजिनफोरखौ दं एबा लाबोदों होननानै माब्लाबाबो सानाखैमोन आरो बिथाङा बेबादि गावनि बेगाव दं होननानै माब्लाबाबो सानाखैमोन आरो बेनि बागै मोजाङै मिथियामोन। बिनि फिसाय जितु कुमारा सोलोजों स्कुटियाव गुलि आरो मेगजिन सोनानै बेखौ खैफोदाव खोख्लैदों एबा खोख्लैनो नाजादों होनना सुलुङाव फोरमायदों। सुवालकुसि पुलिसआ सिग्रोमनानै 24 घन्टानि गेजेराव सासे मोसौ सिखावखौ हमनो हादों। हमजानाय मोसौ सिखावखौ हाजरनि कुपनिकुसि ओनसोलनि मिनहाज आली होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया फुंबिलि समाव सुवालकुसिनि हालगावनि थागिरि माधव कलितानि न'निफ्राय गंसे बेसेन गोसा गारियाव सिखावफोरनि मोनसे हानजाया मोसौ खावदोंमोन। खावनायनि गासै नुथायखौ CCTV केमेरायाव सेबखांनाय नुदोंमोन। मख'नो गोनांनि मोसौ खावनायनि अजदखौ मोननाय लोगो लोगो सुवालकुसि पुलिसआ CCTV फुटेजनि सायाव बिथा खालामनानै थाबैनो नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसनि गोख्रै मावनायखौ ओनसोलनि सुबुंफोरा बाख्नायदों। फारसेथिं पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरि मिनहाज आलीखौ सोंथि खालामगासिनो दं आरो बे रेकेटआव सोरबा एबा गुबुन सुबुंफोरा लोब्बा दंना गैया बेखौबो नायबिजिरबावगासिनो दं। गसाइगावनि हारापुटायाव दिनैनिफ्राय बेखेवनाय जाबाय बायरिगुरि मोसौ मैसोनि बाजार। BTC बिसायख'थियाव रायजो राजाफोरनो जेरै खोथा होदोंमोन बेबायदिनो मावफुंनानै होदों हाग्रामा सरकारा। सरकाराव फैबोला गोबाव बोसोर बन्द जानानै थानाय मोसौ बाजारफोरखौ खुलिना होगोन बुंनाय बायदिनो मोनसेनि उनाव मोनसे मोसौ बाजारफोरखौ टेन्डारनि गेजेरजों खुलिनानै होदों BTC सरकारा। बेबादिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हारापुटा बायरिगुरि मोसौ बाजारखौ दिनै फिन बेखेवनानै होनाय जायो। बे मोसौ बाजारखौ रायजो राजाफोरा मोनफिननो हानानै गोबां गोजोननाय फोरमायदों आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा। समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौदि मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं।
CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि सुप्रिम कोर्टनि गोदान हियारिंनि थारिखआ पाब्लिक डमेनाव फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय बिथांनि हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDBफोरनि गोख्रोङै नाजाबोबाय थानायजों गोबां खेब गेदेमानि हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। नाथाय थांनाय बावैसो सिगाङाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि बिथांनि सायाव खुगा बेखेवदोंमोन, जेराव बिथाङा रन्जन दैमारिखौ मानो उदां अख्राङाव लाबोनो हायाखै, जेराव थांनाय माखासे दानफोराव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन आं गोहोआव जुदि फैयोब्ला रन्जन दैमारिखौबो बरनगोन होननानै बुंदोंमोन। बेनि फिननायावनो उदां अख्राङाव लाबोनो हानायनि जेबो तत्त्व गैया होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन NDBनि गाहाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय BTCनि आवथायाव ल' एन्ड अर्डार गैया, रन्जन दैमारिनि जेबो तत्त्व गैया। BTCआव हाग्रामानि सोंथिनि फिननाय होनायाव बारग' NDB एबा बारग' NDBनि सोद्रोमाफोरा मा फिनजाथाय होगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा BTR गोरोबथानि गेजेरजों एक्स NDBफोरनि जेंना बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोजोबनायनि दफाया दंमोन। नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' NDBफोराल' उदां अख्राङाव फैबाय। एक्स NDBफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबसु, NDB, UBPO, आसाम सोरखार आरो भारत सोरखार जथायै BTR एकर्डआ जानानै थांदोंमोन, जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन। बेनि गेजेरावनो बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाया आद्रा जानानै थायो। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।